बिनि लिंकखौ जों माने खबर लाफैबानो जों होनो हागोन आरो। सोरबा बेखारफोरा सोरबा लिंक लायोबा जों बेखौ होनो हागोन आरो। मोजां, खुलुमबाय आदा। खुलुमबाय। बे फार्मा आदानि ना? बे फार्मा आंनि। औ। आচ্ছা, बे फार्मा माने स्टार्टिं बानायनायाव बेखौ बेसेबां गोलाव आरो बेसेबां गुवार बानायदों? फार्स्टआव जों बेखौ माने स्टार्टिंआव माने न' गुवारा जाबाय माने जोंना 25 फुट। आচ্ছা। आरो गोलावा जाबाय माने 100 फुट गोलाव आरो। 100 फुट गोलाव ना? बे 25 फुट गुवार आरो 100 फुट गोलावाव दाउ फिसाखौ बेसेबांसो सोनाय जादोंमोन? बे 25 फुट आरो बे 100 फुट गोलावाव जोङो माने गासै 2200 सोनाय जायो आरो। मा 2200 ना? 2200। 2200। 2200। दा बे दाउआ ब्रयलारा बेसेबां दिन जाखायो? दा बियो 1 मास 10 दिनानो जानोसै मथा मथि। माने हरनो सम जाहैबाय आरो? हरनो जासिगोन, बारा दिन गैला, माने सानबासो दंबावो आरो जेनेबा बिदि आरो। सानबासो दंबावो ना? सानबासो दंबावो। बे हमना ला बेसेबांसो केजि जाखो मासेया? दा बियो माने मैयासो जों माने जोंना सुपारभाइजार फैदोंमोन। आচ্ছা। मैया फैनायाव जेनेबा मासेयाव 2 केजि 200 ग्राम बिदि जादों आरो। 2 केजि 200 ग्राम ना? 2 केजि 200 ग्राम। आচ্ছা, बेखौ लांसिगोन जाहैबाय। बेखौ माने बिसोरो जिखुनु 45 दिनाव माने लांनो जाहैबाय आरो। ओमफ्राय बे गासै सेटआपआव न' बानायनायाव आदाना बेसेबांसो खरसा जादों? गासै जोंनि बे न' बनायनायाव गासै न' बनायनाय आरो नैबे फिगारफोरजों दै होग्रा दाना होग्रा गासै बेजों माने 1,15,000सो खरसा जादों आरो। 1,15,000 ना? 1,15,000। आदामोना साबेसे दं बेयाव फार्माव? जों दा फार्मा जों साथामजों लोगो नांना लुनाय जादों। आচ্ছা, गंबेसे बानायदों फार्मखौ? जों दा फार्मखौ गंनै लुनाय जादों। गंनै? नै बे साहाखै गंसे दं ना? साहा गंसे दं। बेबो बेसेबांनो गोलाव ना? एखे गोलाव, बे एखे गुवार एखे गोलाव आरो। बेयावथ' दा बर्थमान खालि खोमा ना? बेयाव दा नै मैया दाख्लैसो हरबाय बेखौ। आচ্ছা, हरखांबाय ना? हरखांबाय। ओमफ्राय आदाया बे फार्मखौ मावनानै माने माबायदि मोनदों? माने मुलाम्फाया बोरै जादों ना लस जादों एसे फोरमायगोन नामा? दा बे फार्मखौ बनायनानै माने जों एसे मोजांखौनो मोनदों। आচ্ছা। जेनेबा खामानि दामानिफ्राबो एसे स्ल', जोंनि खदाल जावनाय बा आलि खोनाय बेफोरबायदि नङा आरो। न' सिङावनो थानानै मोजां खामानि मावलांनो हायो लासै लासैनो, माने बोलो खामानि हाथ गैया। आচ্ছা, बे 2200था ब्रयलाराव बेसेबांसो केजि ओंखारगोन? गासै नैबे 2200था ब्रयलाराव जों माने दा फाथालथाम गाहाम हरबाय। आচ্ছা। नैबे दा माने जों बेयाव ओंखारबाय हादों गासै माने 60 कुइन्टेला ओंखारो आरो। 60 कुइन्टेल ना? माने 60 कुइन्टेल ना? 60 कुइन्टेल माने 6 टन। 6 टन, 6 टन जाहैयो बिदि आरो। ओमफ्राय बेखौ पार केजि हिसाबै बेसेबां दाननानै होयो? जों बेखौ दा माने पार केजिखौ माने मालाबा दाना जानायनि सायाव सोनारो। आচ্ছা। जों बे दाना जानाय बायदिसिनाखौ जों हमा माने जों जेनेबा 45 दिन फिसियो नालाय। 45 दिनाव माने जेनेबा जानाय बायदिसिना दानाखौ आपदाल लानायनि उनाव माने टटेल माने जोंनाव एकाउन्टआव हाबफैयो 65 67 फैयो आरो ना। बेखौ माने कम्पानिया हरदों आरो ना? बेखौ माने कम्पानिया गावसोर लांजोबो। दाथ' फिसिनाय जायाखै? जों गाव गाव फिसियाखै, माने कम्पानिनि आन्दारावनो दं आरो। आচ্ছা, कम्पानिनिफ्राय नों आदा मोननो मा मा हरो? कम्पानिनिफ्राय जोंनो हरो माने बिसोरो जों बे न' लुनाय नैबे फिगार बायनाया जोंनि गोजा। आচ্ছা। 1,15,000 बे हाजाराव जायो आरो। बिनिफ्राय बिसोरो माने नैबे दाउखौ हरो, दाउसा हरो आरो दाना आदारखौ हरजोबो आरो बिसोरो। आदार हरो ना? एसे माने मेडिसिन नांगौ बेखौ हरजोबो आरो, भेक्सिनखौ हरजोबो आरो बिसोरो। मोजां मोजां। ओमफ्राय माने बेखौ फार्मखौ बानायनानै मुलाम्फा जादों जाहैबाय, माने बेखौ रांखान्थिनि बेलायाव दावगादों जेनेबा। औ, बेखौ बनायनानै माने एसे गावखौनो गाव माने एसे रांखान्थिनि बेलायावबो एसे एसे फैबाय थानाया माने मोजाङानो नांदों आरो जोंहा। मोजां नांदों। एबा 67 गाहाम 65 गाहाम फैयो नालाय। आচ্ছা आচ্ছা, मोजांखौनो नांदों आरो जों माने। खनसे हरफा गाफायाव ना? खेबसे हरगासेयाव 67 गाहाम फैयो आरो। खनबेसे फिसिगोन दा आदाया? जों दा माने माने फाथालथाम जाबाय बेजों। फाथालथाम ना? फाथालथाम। आচ্ছা आচ্ছা, फाथालथाम। आरो ओमफ्राय बे ब्रयलारखौ मा कम्पानिया हरदों होनदों आदा? बे कम्पानिया जोंनिया सना प्राइभेट कम्पानि आरो बेयो। सना प्राइभेट कम्पानि ना? जेनेबा दाथ' फ्रायनो बानायदों जोंनि। बेखार थानाय लाइमोन सेंग्राफ्रा माने नुनायावथ' माने रांखान्थियाव दावगादों जाहैदों एसे माने एसे एनै मुलाम्फा फैयो। ओमफ्राय आदाया मा बुंगोन दानि आथिखालनि जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा बेफोरखौ आखायाव लानानै मावनांगौ ना माबायदि माने गावनि बेखार जेंनाखौ सुस्रांनो हायो बेनि सोमोन्दै आदाया एसे फंनैसो बुंगोन नामा? बुंनो हागोन। जेनेबा बेयाव दा जों सानदों दा जोंबो एसे प्रफिट मोननाय हिसाबै दानि लाइमोनफोरखौ माने सोरबा ओरैनो बेखार थास्लायस्लाय आदसा औ बा कम्पानियाव ओरैनो थांना थाहैस्लायस्लाय माने आखायाव दङबा बेफोरखौ बनायना लानानै गामियावनो माने खुलिना लाबा मोजां आरो इनकाम जि एसे फैयो गामियावनो मोनबाय थागोन। आरो बिनि लिंकखौ होनो हागोन जाहैबाय। बिनि लिंकखौ जोंनाव माने खबर लाफैबानो जों होनो हागोन आरो। सोरबा बेखारफोरा सोरबा लिंक लायोबा जों बेखौ होनो हागोन आरो। मुलाम्फा मोनदों, मोजांबो नांदों आरो खामानिफ्रा माने सहस नरमेल आरो बियो माने बेलेग खदाल जावनायफोर बायदि नङा, सान्दुं अखा मावनाङा, माने न'आव थानानैनो माने खामानिखौ मावबाय थानो मोजां आरो मा बेयावनो माने एसे बेनिफिटबो फैयो, बेजों इन्टारेस्ट मोनो आरो बेबायदि आरो बे फार्माव हाबबाय माने ओंखारनोनो माने बानायनांगोन आरो बेनिफ्राय ओरैबायदि आरो गोसोआ माने बेयावल' थागोन आरो बेबायदि आरो माने। दा नै आदाया बुंदों जे सोरबा फिसिनो बा बेफोरबायदि कम्पानिनिफ्राय लानानै मावनो गोसो जायोबा आदानाव फैनानै सुलाद लाफैनो हागौ बा आदानि फार्मखौ नायफैनो हागोन। दा आदाया बेखौबो बुंदों जे दानि जुगनि ओरैनो बेखार थानाय जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा बेफोरबायदियाव माने एंगेज जानांगौ ना, खामानिखौ मावनांगौ जानांगौ, माने थाखा फैसायाव एसे माने हेफाजाब होयो आरो बेफोरो एसे खस्थ' खालामबानो माने बानो नाङा, लाजिनो नाङा बेफोरबायदि आरो बेफोरखौ मावनांगौ। बेल' नङा बे दाउ माने फार्मल' नङा, माने बायदिसिना माने गावनि आखायाव रां गैयाब्लाबो माने NGO फोरा कम्पानिफ्रा माने बिदि होयो आरो ना, होयो बानायनो थाखाय होयो, बिदि सुबिदा दङ आरो सुबिदा दङ आरो। ओमफ्राय साथामानो भिडिअ नायगिरि नोंथांमोन ब्रयलारखौ नायो हरनो जासिगोन दायो, बारा दिन गैलाना, 15 दिनसो दंबावो। ओमफ्राय दा बेयाव भेक्सिन होनाय जायोना, मा मा समाव होनाय जायो भेक्सिनखौ? दा जों बे भेक्सिन होनाया माने बेयाव जेनेबा फार्स्ट गोरलै टाइमाव दानिखौ गावसोरनो होना हरखायो। आदसा गावसोर होना हरो ना? गावसोर होना हरो, बेनिफ्राय जों बेयाव माने आबदाल लानांगौ। आबदाल लानायनिफ्राय जों माने बे भेक्सिनफोरखौ होनांगौआ माने दैजों मोनसे आय'दिन आरो सालासिद होबाय थानांगौ। आदसा आदसा, आय'दिन आरो सालासिद, दैजों सालासिद आरो आय'दिन माने बे मेन आरो बिनि। आदसा आदसा, बेखौ माने एनि टाइम होबाय थानांगोन आरो, माने नङाबा दाउआ लेंग्रा लेंग्रि जायो जायो। माने बै आय'दिन बेराम जायो बिनि मोनसे माबा दाननाय सालासिद बेफोरबो बिदि दाननाय माने मोजांनि थाखाय आरो। आदसा आदसा, आरो बेफोरखौथ' गावसोरनो हरजोबखायो, जों माथ्र होबायल' थानांगौ, आबदाल लानांगौ आरो। ओमफ्राय 45 दिननि गेजेरावनो माने बेयो फुरा लांजोबनो हानाय जायो। दा बेयाव मोनसे 45 दिनाव फुरा लांजोबो आरो बिसोर माने। बेनिफ्राय आरो बेयाव मोनसे गेजेराव भेक्सिन हरो, माने द्रप हरो आरो बेखौ, बेबो कम्पानिनिफ्रायनो हरो बेखौ। बेखौ माने माफा माफा हमनानै माने मेगनाव थोबसे थोबसे होबाय थानांगौ आरो, द्रप बायदि आरो, माने जों जेरै मेगनाव होयो बिदि थोबसे थोबसे होनांगौ, बेनो माने बिनि भेक्सिन आरो। बेमार आजार बेखौ माबा गैला आरो, बेखौ होनो हाबा क्लियार। आदसा आदसा, थिगानो। नै ओमफ्राय नै ब्रयलार खिजों इयाव मा गायदों? भिन्दि गायदों, जोगोनार, लाव, ओइ नै जोगोनारा नायलाय जाबाय गोमो। आया सेवबायसो नंदोंमोन ना इखो? सेवनाय नङा थ'यो ना? ओमफ्राय आलुबो गायखांबाय ना इयाव? नै माबायदि जोगोनारा गल्डेन कालारनि ना? गल्डेन कालार। बे बेलेग ना जादानो? ओइ नै इथिंबो गायदों। नै आं बिदि नुफेराखैमोनथ' कालारखौ। आरो ब्रयलार खिजोंनो बै जोगोनारखौ बुं। ब्रयलार खिजोंनो माने जोगोनार गायदों आरो ना इयाव। माबोरै जादों नायदो रायजोफोरनो। मोजां जादों दे। ब्रयलार खिया बिराद माने हासार जायो आरो ना। जोगोनार आबाद मावदों इयावनो, ब्रयलार खिजोंनो मावदों।